गासैनिसिमबो आंनिफ्राय सालाम। दिनै जोङो गोदान दिल्लीयाव पार्लियामेन्ट हाउसाव भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ जों लोगो हमो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि टीम आरो जोंहा सानै एमपि लोगोसेनो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो दङमोन। गुबै मोनथाम जाहोन दंमोन आरो बे गिबि बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मिरुनि जुथुमा फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव जानो गोनां बे जुथुमायाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जोङो गेवलां मेलनि गाहाय आलासि हिसाबै जों हांख्रायदों आरो बिथाङा खोथा होदों जे बे गेवलां मेलाव बिथाङा बाहागो लागोन, जेराव 2-3 लाख रायजो राजा बा सुबुङा बाहागो लागोन। नैथि बाथ्राया जाहैबाय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङाव गोदान दिल्लीयाव जेरैबायदि गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफोरनि मुङाव मार्क होनाय दङ लामा, दा बेबायदिनो इउएन ब्रह्म मार्क बा इउएन ब्रह्म माने फ्लाइअभार बा जायखिजाया मोनसे बिथांनो मान होनानै बे मुंखौ होनांगौ होननानै जोङो खावलायदों। खेबसेनो रोखा फिननाय होदों जे फ्लाइअभार जा बा लामा जा मार्क बिथाङा बिनि थाखाय सिद्धान्त लानानै मोनसे अनार होगोन होननानै बिथाङा खोथा होदों। थामथिया जाहैबाय जे 2020-27 जानुवारिनि जि बर' गोजोन गोरोबथा जि बिटिआर एग्रिमेन्ट बिनि जि गुबै जि क्लज दङ बे क्लज मथे 125 सिक्स सिडिउल जि एमेन्डमेन्ट एक्ट आरो बे एक्टनि गेजेरजों 60टा समस्ति बांहोनाय, 8टा डिपार्टमेन्ट एडिसनेलि बेखौ बांहोनाय, जोंहा जिखिनि माने भिलेज लेभेल आरो मिउनिसिपाल लेभेल जि काउन्सिल जि माने मोनसे सेटआप लकेल बडि जि बानायनाय आरो गुबुन गुबुन जिखिनि माने सिक्स सिडिउलनि जि एमेन्डमेन्टनि गुबै खोथाफोर बेयाव दङ बे एमेन्डमेन्टखौ लाबोनायनि थाखाय जोङो दाबि दैखाङो। खारन दा उइन्टार सेसन पार्लियामेन्ट सोलिगासिनो दङ आरो नखर मन्त्रि बिथाङा खोथा होबाय जे फैबाय थानाय जानुवारि दाननि लास्ट आरो फेब्रुवारि दानाव जि बाजेट सेसन जागोन बे बाजेट सेसनाव 125 जि सिक्स सिडिउल एमेन्डमेन्ट बेखौ लाबोनाय जागोन आरो बेखौ बिल पास खालामनाय जागोन। बेयावनो लोगोसे दङमोन जोंहा जे बिटिआरनि जे फाइनान्सियेल अट'नमिनि बाथ्रा, जे फाइनान्सियेल पावार सेन्ट्रेलनिफ्राय काउन्सिला थोंजोङै मोननांगौ, स्टेटनिफ्राय जि मोनो बेथ' मोनखागोनखा, जोंहा गावनि रेभिनिउ जि दङ बे दंखायो, खिन्थु सेन्ट्रेलाव आरमार्क जानांगौ आरो बे फाइनान्स कमिसनाव आरमार्क जानायनि जि प्रभिजन बेनि मेटारखौबो जोङो नखर मन्त्रि बिथांनो जोङो दाबि दैखाङो। सिक्स सिडिउलनि लेभेलावबो डिसकासनाव दङ आरो बेखौ बिथाङा मोनसे सिद्धान्तनि गेजेरजों बिटिआर काउन्सिला गावनो हारसिङै सेन्ट्रेलनिफ्राय फान्डनि गेजेरजों सोलिनो हानाय बे बेबस्थाखौ खालामनानै होगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। गुबुन फारसे कार्बि आंलंनि जि एसटि हिलनि मेटार 30 बोसोर जाबाय, जोंहा मोननै एकर्डआव बेयो लिरनाय दङ आरो हिलनि थाखाय बर'फोरखौ एसटि हिल होनांगौ, प्लेनाव कार्बिफोरखौ प्लेन होनांगौ। बे बेबस्थानि गेजेरजों जि एसटि हिलनि मर्यादा कार्बि आंलंनि बे खोथाखौ जों बिथांनो प्लेस खालामबाय आरो बिथाङा बिनि सायाव मोजां डिसिसन होगोन होननानै जोंनो खोथा होदों। दा बेखायनो जोङो आसाबादि एनडिएफबिनि रिलेटेड जिखिनि जोंहा दाबिफोर दङमोन जों बेयाव दैखांदों। जेलाव थानाय एनडिएफबि जोंहा केस उइथड्र जानांगौ, जेलाव थानाय एनडिएफबिखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ, केस उइथड्र खालामनांगौ, मार्टियार फेमिलिनो 5 लाख करि रां होनांगौ आरो रिहेबिलिटेसननि जि लास्ट पेकेज दङ बेखौ गोख्रै दिहुननानै होनांगौ। बे मोनब्रै दाबिखौ जों बिथांनि सिगाङाव लाखिदों। दा बेखायनो सेन्ट्रेलि फान्डेड जिखिनि इनस्टिटिउसन जोंहा 1500 कोटि थाखानि जि पेकेज बे पेकेजखौ फाउन्डेसन ले खालामनाय बा बेखौ गायसननायनि थाखाय नखर मन्त्रि बिथांखौ हांख्रायनाय जादों आरो बे हिसाबैनो खोब गोख्रैनो जोंहा जिखिनि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बाखि इनस्टिटिउसन दङमोन, डेभेलपमेन्टेल पेकेज दङमोन, बेखौ जोङो मोनगोन होननानै जों आसाबादि आरो दिनैनि रायलायनाया जथेस्थ' ओंथि गोनां, फिथाइ गोनां जादों आरो बे मोनसे एक्सन अरियेन्टेड डिसकासन होननानै जोङो दिनैनि रायलायनायखौ जोङो गोसो गोरबोजों बरायदों आरो फोथायदों। गोजोन्थों। दा समाव जोंनि बिटिसिनि पलिटिकेल थासारि ना बिराद इन्टारेस्टिं जानो थांगासिनो दङ। बिपिएफ पार्टिनि अनगा बिपिएफ पार्टियाव जेसेबांखिनि लिडारफोर दं बैफोर लिडारफोरनि अनगा आदार्स बै माखासे पलिटिकेल पार्टिफोरनि माखासे सानैसो पलिटिकेल लिडारफोरा गावसोरनि पलिटिकेल केरियारखौ लानानै गोबां सिन्ता जानानै दङ। दा बैसोर पलिटिकेल लिडारफोरा
गाव जाय जायगायाव दा समाव स्टेन्ड जानानै दं बै जायगाखौ ओंगारनोबो हाया गारनोबो हाया गारनानै बै गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टियाव जइन जाहैनोबो हाया साहस मोनाखै जइन जाहैबा आरो मा जागोन ना बेफोरबायदि गोबां रोखोमनि गोबां बाथ्राखौ साननानै बै माखासे पलिटिकेल पार्टिनि साब्रै साबासो पलिटिकेल लिडारफ्रा बिराद माने डिप्रेसनाव दङ आरो दायो बिसोरो मिथिगौ ना ओरैबायदि डेन्जारेस पलिटिकेलि गेम जानो थांगासिनो दं आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थियाव जोबोद सिन्था बै साब्रै साबा सयजनसो पलिटिकेल लिडारफोरा आरो बे आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थियावनो बै साब्रै साबा सयजनसो पलिटिकेल लिडारनि पलिटिकेल केरियारा लाइफ टाइमनि थाखाय फिनिश क्लोज जानो थांगासिनो दङ जोंनि हारिनि गेजेराव माखासे ओरैबायदि सुबुंफोर दङ जायफोर सुबुंफोरानोखि मानगोनां रन्जन दैमारि सारखौबो जोबथेसालिनिफ्राय उदां अखराङाव फैजानो बाजायो जोबोद बाजायो आरोना बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननै पलिटिकेल पार्टिखौ खौसे जानानै जोंनि बिटिसिखौ सरकार सालायनायनि सायाव बाजानायबो गोबां सुबुंफोर दं जोंनि बिटिसिआव नेशनेल पलिटिकेल पार्टिनि मा गोनांथि दं जेबो गोनांथि गैया जोंहा न'खरावनो स्पेसियेलि बिपिएफ आरो इउपिपिएल दंखायो बेखायनो बिपिएफ आरो इउपिपिएलखौ लानानै खौसेथि जानायनि माखासे बाथ्रा सावरायबाय थादों होनना खोनादों नाथाय सावरायनायखौ जों दिनैनि समाव थुंगेनाय लामायाव जों नुनो मोनबाय दा बेराफारसेथिं सिटखौ लानानै माखासे दाङाबाजि जानायखौ जों खोनानो मोनदों खौसेखौथ' जों बयबो लुबैयो गासै बर' फिसाफोरानो लुबैयो जे जोंनि न'खरनि मोननै पलिटिकेल पार्टिया ज' जानानै जुदि बिटिसिखौ सालायोब्ला जोबोद गोजोनथावनि बाथ्रा नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन सासेया मानियो आरो सासेया मानिया ओइ बहाबा सोरनावबा दान्दा गोलावजो दान्दा हरनानै आखाइ फोलावनानै आखाइ हमहरनानै बिटिसिआव गभर्नमेन्ट रुलिं खालामनानै जेबो मुलाम्फा गैया गुबुनजों गादब जानानै गुबुननि अर्डाराव जोंनि बिटिसिखौ सालायबाय थानानै सालायजा होजाबाय थानानै जेबो मुलाम्फा गैया नि जों रायजो राजाफ्रा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि आन्डाराव थानानै डमिनेट खालामजाबाय थानांगौ नामा जों रायजो राजाफ्रा मा दरखारनो बबेबा सोरबा पलिटिकेल पार्टिनि आन्डाराव थानानै मानो गादब जानानै थाबाय थानांगौ जाखो सरकारखौ सोर दायो सरकारा सोरनि दाराय जायो जों रायजो राजाफ्रासो सरकारखौ दायो नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन जों रायजो राजानि बेसेन गोसा भटजोंसो सरकारा आबुं महर मोननो हायो दा दिनैनि समाव जों रायजो राजाफ्रासो डिसाइड लानांगौ जोंनि बिटिसि पलिटिक्सखौ जोङो सोरबा गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारजों गादब जानानै जों सालायबाय थानोसै नामा आरो गादब जाग्रा बै माखासे पलिटिकेल लिडारफोरखौ जोंनो नांगौ नामा जोंनो नाङा आरो जों बेफोरबायदि गादब जानानै सालायहोजाबाय थानो थाखाय बे बिटिसि आरो बे बिटिआर एकर्ड बायदिखौ जों खालामदोंमोन नामा साननो गोनां गोबां बाथ्रा दङ गासैबो पावारा जों रायजो राजानि मोनसे नैबे भटआवनो दङ नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन गोसोबा जोङो बबेबा पार्टिनि सरकारखौ बोख्लायनोबो हायो गोसोबा जोङो बबेबा मोनसे पार्टिखौ सरकार दाहोनोबो हायो मोनसे बाथ्राखौ जेब्लायबो नोजोर लाखि नोजोर हो आरो नोजोर होनो गोनां दङ जे सोरबायदि पलिटिकेल लिडारनि दैदेननायाव जोंनि ओनसोलाव माखासे आबहावाफोरा गुबुंले लामाजों फैदों आरो थारैनो जुदि बै लिडारनि दैदेननायाव एसेब्लाबो जोंनि माखासे थासारिफोराव गाज्रि गोहोम गोग्लैनायखौ जों जुदि नुदोंब्ला बै लिडारखौ जोङो सापर्ट दा खालामसै बेखौ जुदि नेक्स्ट टाइमनि थाखाय जुदि आरो सापर्ट खालामबावोब्ला आरो बे थासारिखौ बेनिफ्राय बांसिन बेयो गुबुंले खालामबावगोन बेखायनो नेक्स्ट टाइमनि थाखाय बेबायदि लिडारखौ सापर्ट दा खालाम फंसे बाथ्रा आरो बे बाथ्राखौ जोङो मालाबा समाव बुंनायबो जों खोनाबाय थायो लोगोसे मालाबा समाव कमेन्ट बक्सनि गेजेरजों बुंहरो बे बाथ्रायानो जाहैबाय मा नों हारिनि थाखाय मा मावदों ना दा जायफोर बेफोरबायदि सिस्टेमनि मानसि बिसोरनिसिम आं फिननाय हरनो सानदों बुहुमनि जेसेबांखिनि बर' फिसाफोर दङ बै साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जोंनि हारिनि थाखाय बहाबा स्टेजाव गसंनानै हारिनि बाथ्रा बुंबाल' हारिनि थाखाय खामानि मावनाय जाया दिनै जों मा नुनो मोनदों ओरैबायदि लिडार दं जोंनि गेजेराव हाजार हाजार बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव गसंनानै बेसेबांबा गोदै गोदै लेक्सार मारिनानै दिनैयो गावबा गावनि बेनिफिट्सखौ लानानै उदै गेन्द्रा बुदांदां आरामसे गादिनि सियाराव जिरायनानै दङ आं दिनै सासे बर' फिसा बेनो जोंनि आंनि बर' हारिनि थाखाय थोजासे लोगोसे जोंनि बर' हारिनि गेजेराव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ बा बायदि बायदि आफादफोर दङ बैफोर आफादफोरा जोंनि गासै बर' फिसाफोरखौ लानानै दाजानाय मोनफा मोनफा आफाद
आरो गासै बर' फिसाफोरा जयै खौसेयै दानानै होनाय मोनफा मोनफा आफाद। बेखायनो फैबाय थानाय समाव बेफोरबायदि माखासे मिनिंलेस बाथ्राफोरखौ जों गावजों गाव सोंखारिलायबाय थानानै जेबो मुलाम्फा जाया। माखासे मिनिं गोनां पइन्ट्सफोरखौ लानानै जुदि अबजेक्सन हमोबा बेवहाय मस्ट वेलकाम। दिनै जोंनि हारिनि सोरबा लिडारा सोरबा पलिटिकेल लिडारा गावबा गावनि आन्दोनि बेसेनखौ मोननो थाखाय बे बिसायख'थि खाथि सफैब्ला बायदिसिना रोखोमनि माने पलिटिकेलि डायलगखौ मारिनाय जों नुनो मोनबाय थायो आरो मोनफ्रोमबो डायलगनि गेजेरजों माने पलिटिकेलि रिलेटेड थानायखौ जों नुनो मोनो। फैबाय थानाय समाव बुहुमाव थानाय जेसेबांखिनि बर' फिसाफोर दं गासैबो खौसे जा। पलिटिकेलनि बाथ्रायाथ' एसे आलदाखा। पलिटिकेल फिल्डआव पलिटिकेलि दान्थे बिदिन्थे जाखायो। बेफोर बाथ्राखौ मेजर साननांगौ जोंहा दरखार गैया। आरो मोनसेल' बाथ्राखौ जों नोजोर हो जेब्लायबो सोरबायदि लिडारा जों रायजो राजानि बेसेनखौ लानानै इउसलेस खालामनो नागिरदों बै लिडारखौसो जोङो नोजोर होनो गोनां। रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय। जय बर' हारिनि जय बर' बिमानि।